बोरै दं आदै मादै फोदैमोन नोंलाय गय जादों बेरेफुंजानि गय जायाबानो जाया आरोना ओमफ्राय माबोरै माथो थास' बिबारा थास' आथिं जानानै माबा मानलालाबायदों माबा गुग्ला सिफुरलाबायदोंबालाय माबा जाखांलाबायदोंनो माथो ओमफ्राय आं नङा सानदोंमोन ओमफ्राय मोजां नायबा थोद बाला मानसिया नंमारगौ अभार जानायखाय थानो हायनो गुग्ला सिफुरलाबायदों। हे गाइस हेपि सानडे नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खेबसे बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय आरोना नैबे गोसो दिल गेजेरजों थ' सासे आब'आ मा होनदों भिडिअनि गेजेरजों आजिखालिनि सिख्लाफ्रा गोसोथोलायनाया बेबायदि पार्सनेल बुस्थुफोरखौ माने भिडिअआव सेन्ड खालामना हरो जाहैदों आरोखि थ' नोंथांमोना ससे क्लिप्सखौ खोनासंना लादो। सिख्लाफोर दानि जुगनि गोसो थोलायनाया माबायदि सिख्लाफोर एसे खोन्थालाय ओमफ्राय आंबो खोन्थागोन आरोना दानालाय नाम्बार लालायनानै हेल' आदा हेल' आगै देलाय नायनि देलाय देखायलाय देलाय खुदुमलाय फोदैमोन खोनादों दा मा होनदों देलाय नायनि हेल' आदा माने माखौ नायो आरो मिन्थिखायो बयबो दानि जुगाव आरो सोर जाम्बा जाना दंबावो गासैबो मिन्थिजोबखायो फनावलाय आरो मा नायो आरो वाट्सएपफोराव फटक सेन्ड खालामनायफोराथ' आरो मोजां जाखाया फाग्ला फाग्लि गोसोलाय मालाय बेबायदि नायो बैबायदियावनो दानि जुगाव माखासे जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरा माने बिदियावनो माबा जायो आरो दा गोसोथोलायनायाथ' आरो डाइरेक्ट लाइफनि थाखाय माबा नङाना दानो दं दानो गैया गाबोननो मा जायो दानो मा जायो खुनु फात्ता मोना हमना मोना नै बिदियाव सानसे मोजांखौनो मोजां होननानै गावनि पार्सनेल बुस्थुफोरखौ बैबायदि सेन्ड खालामनाङा मिथिबायना दा माबायदियाव जामब्रखो नैबे दा लाव बिबार ना थास' बिबार ना थुंखु बिबार ना एमाव बिबार एमाव जाग्लाङा नैबेयाव दा फासिबाय आरोखि ना एसे मेलेमा थान्दा खालामनांगौलै जाया बांद्राय गरमजोंबो दालि मोना ओंखाम मोनजाया दा माबायदि फासिखो दा बयफ्रेन्डासो लिग आउट खालामना होखोना ना माखोना कमला सिंसिं दे लाजियाबाथ' जेबो नङा दिसुन जेबो मोनाबालाय आरोना एसे रेसपेक्टेबल जेनेबा एसे सनमानिय मानसिफोरबाथ' एसे लाजिनाय फैगोन बिनानाव नों बिदि देखायग्रा माबा माबि एलु एला ब्रुम बेफोरबायदिखौ माबा देखायग्रा खाबालाय आरो जेबो मोननाय नङा आरो बेफोर नर्मेल मेटार होननानै नों सानना लागोन खिन्थु माखासेफ्रा सानगोन आरोना नोंना बिदा बिनानावफोर दंना गैमाराब्रा बुस्थुआनोथ' आसलथे थास' बिबार रानिखौनो होनबाय दे आङो देखायनो हानायखाय होनलायगोन दा सोरबा सोरबाफ्रा फाग्लाफ्रा देखायनो हानायखौनो दे आं रानिखौनो नाम दोनबाय थास' बिबार रानि हामालै मिथिबायना गरम जाबा मालाय बेबायदि एफा अयनाय अभार गरम जानो नाङा नों गरम जाना सेन्ड खालामना लाबाय दा नै बिदियावनोथ' दुरनाम जाबाय रानि दे दाना आब'आ मा होनदों खोनाखाबाय दा ओमफ्राय दसे क्लिप्सखौ गुग्ला बे साफ्रुनाय सिफुरनायफोरखौ नायनो नामा नोंथांमोना अपेन होबाबो माबा जायोलै जोंना दा आं नोंथांमोननो एसे ब्लार खालामनानै होनानैसो ससे क्लिप्सखौ थास' बिबार रानिया माबायदि मानखांदोंमोन माबायदि जाखांदोंमोन नोंथांमोना नायनो हागोन आरोखि फोदैमोन बिदि दाजा भाइरेल जायो इउटुबारफोरा हगारखायो मिथिबाय गाज्रि मोना लाब गैया दे अबा एसेल' दसेल' देखायथारगोन आं नोंसोरनो नङाबा सोरबा सोरबा सेंग्रा गरमफ्रा माबा जालायगोन थ' क्लिप्सखौ नायलांदो नोमा जाबा मालाय बेबायदि सिफुरलाबाय आइयाव साग्लिला जोब्बाय खम खस्थ' मोनदों बे गथ'आ आइयो नैबे दुरनाम बबावबा गुग्ला सिफुरनायफोराथ' थांबाय दे जोब्बाय एसे थान्दाबो जाबाय खोमा मानसिया देखायगनो हानायखाय पाब्लिकफोरनो एसे लुगैगनो हानायखाय सेंग्रा गरमफोराथ' माबा माबि जालाबायदों बे दे दा नै बेनि गेजेरावनो मोनसे स्पेसियेल आपडेट दङ जोंहा एनटि ब्रह्ममोना मैया जोंनि आसामनिफ्रायनो थांनानै तामिलनाडुआव खारखोमालांदोंमोन आरोना बिमा बिफा गार्जेनफोरनो खोन्थायालासिनो माने गुबुन दाबसे जायगायाव माने तामिलनाडुआव माने
खारखोमालांदोंमोन जाहैदों आरोखि दा न'नि मानसिफ्रा हालाय हाफाय जानानै एन्टि ब्रह्ममोनखौ थिननायलाय एन्टि ब्रह्ममोना बै साथाम उन्दै उन्दै बिनानावमोनखौ माने हमना लायफिननाय जाबाय आरोखि स' बिदि दाजा आरोना नोंसोरखौथ' बिदि ओरैनो फोलावाखै फेदेराखै जेनेबा मोजां फराय मोजां गियानि गुनि जानानै न'खरनि मान सन्मान लाखिगोन फिसा फिसौफ्रा नैबेबायदि होननानैसो नोंसोरखौ जोनोम होदों बिमा बिफाया नङा होमबा स' नैबायदि एफा खामानि मावनोलाय मा अभाबलै नोंसोर एफा सिख्ला बैसोआव ना नोंनि बिदा फंबाय बिमा बिफाया नोंसोरनो हाजासे होनो हायाखै मानसिनो लाइफआव आं दा नोंसोरखौ डाइरेक्ट बुंगोन दै खिन्थु मोनसे खोथा जेसांखिनि माहाजोनानो जायाथों मानो फैसानि सायाव उन्दुना थायाथों मानो बे गारि गुरा बांला माने कर'पतियानो जायाथों माने मानसिनि अभाबा माने जोबा जिबनाव लाइफआव मिथिबायना ओइ दिनै मा नांगौ फेन टेन आल बाल नांनाय हुदायानो जोबा लुगैनायानो मोनसे मानसिनि देरसिन सुथुर लुगैनाया जेब्लाबो जोबा मिथिबाय लुगैनाया बारायोसो ओंखायनो जि मोनदों जि थादों बेजोंनो खुसि संसार आरो बेजोंनो मेनटेनेन्स खालामनानै जालांनो नाजा आरोखि बिनानाव जि मोनदों बिमा बिफाया बिदा फंबायफ्रा जि होदों बेखौनो नोङो हाजासे मोनदों होननानै नों सानना ला आरोखि दै हामा बेबायदि माने फैसानि अभाबाव नोंसोरो नैबायदि दाथां आरोखि एबारनिफ्राय दुरनाम ना खालाम जोंना एन्टि ब्रह्म होनना बुंबा एन्टि ब्रह्म होनबा सोर माने नोंथांमोना बायसान्सआव सिनायाबो जानो हागौ आङो नैबे माबायाव नैबे होनाया नैबेनो नैबे एन्टि ब्रह्म नैबे जोंना फंबाया देन्जार निउस होयो माने काराथार बिथाङाबो मिथिबायना एन्टि ब्रह्म फंबाय बायसान्सआव नायदोंबा गलालै खिन्थु आंखौ सोरबा सोरबा माबा माबिबो साननो हागौ आरोना नोंना भिडिअ'आ बेबायदि भाइरेलनि सायावनो फैयो होनना बुङो खिन्थु बुंनानै लाब गैया फैसानि थाखाय खारफादों होनना बुङो ना माखासे मानसिफ्रा जोङो दा जाथों होननानैसो जोङो भिडिअ'खौ बानायो मिथिबायना माने जानाथों होननासो जोङो भिडिअ'खौ बानायो बेखौ गाज्रि मोननानै लाब गैया गाज्रि मोनबा मोनलै सिलामा लाब गैया नैबे बिनानाव उन्दै उन्दैमोनखौ एन्टि ब्रह्मआ माबायदि हमना लाबोखो नोंथांमोना नायलांनो हागोन दे मोजां खिथालाय सोरलाबा सोरलाबा फिसाजो मोजां खिथा नोंसिना नानिया नैबे दा नैबे बे सासेया दा नोंसिना बिसिना बिफायाबो फैनो होनदोंमोन आरो राजु बिफाखौथ' सिनायखायो आं नोंसानिखौ राजु बे माबा सोरलाबा नोंसोरखौ मानिपुरनि साना मानो थगायो नोंसोर खोन्थाबा नोंसोरखौ बुगोन मागोन होनना बुंदों नामा सोरबा क्लियार खोन्थाना हो मोजां खिथा गिनाङा सोरजों कन्टेक्ट खालामाखै नो सोरजों कन्टेक्ट खालामनाय बिना कन्टेक्टआव सोर बिसिम माबोरै मोनफैखो दे ड्रेसफ्रा सोदो बिना कन्टेक्टआव माबोरै मोनफैखो औ दा थालाबाय थादों सानैल' आरो बेलेग गैला साथाम बिजों जिखुनु मानसिया थाङो आरो मोजां क्लियार बुझोबा ओमफ्राय जोंजों मानो थांफाया जेनेबा दे बुं हेल' बुंलाय मानो थांफाया प्रब्लेमा मा हा बुंलाय बुं बुंदो जाहाथे जों उनाव जेबो हरना मोननाङा आरो जोंखौ थिनफिननो हानाय नङा खिन्थु आंनि जेबो सिनायाबो मायाबो आंनो गोथांबा मोनसे न'नि मानसि कयामत रेलवे स्टेशननिफ्राय जोङो मारुति गंसे रिजार्भ लानानै फैनो गोनां जाबाय आरोखि औ नोंसोरनो फंबायमोना जोबोद मोजाङै माने रेस्किउ खालामनायनि स' गाइस मोजांबाबो गाज्रिबाबो बखिबायलै बोदैमोन आदैमोन हेपि सानडे टु अल माय डियार फ्रेन्ड्स अल माय भिउवार्स अल माय साबस्क्राइबार नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों हेपि सानडे होननानै बरायबाय आरोना स' दिनैनि ब्लगखौ आङो जायफोर मोजां मोनग्राफ्रा नायसनदोंबाबो मोजां मोनदो गाज्रि मोनग्राफ्राबो एसे नायसनफ्लांदोंबा खर' सानानै उन्दुना थादो सानसे माने गाज्रि मोनग्राखौ होनदों आरोना अखा जुब जुब हानाय बोथोर नालाय आदैमोन माने उन्दुना थादो होनदों आरो माने गाज्रि मोननायफ्रा खर' सानाया एसे स्रां जानायनि फोदैमोन ना दिनैनि ब्लगखौ आङो नैबेसिमावनो दोनथ'नाय जासिगोन अब्ला ना बाय बाय